सोरानि फिसाजो बेलाय यो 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 इसोर आंनियावसो सारनो नागिरदों ना आंनियावसो सारनो नागिरदों आयौ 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 नांमारदोंरे आरो इसोर सोरानि फिसाजो बेलाय मैला फैला इखिनियालाय आनि सोलानि फिसाजो नोङो सोलानि फिसाजो माबेलाय पेले होनलाय दे सोलानि फिसाजोलै बियो आयो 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 इसोर हाद्रै गेलेग्रा सोलानि फिसाजो बियो ची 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 तेजपुरनि थिख्लायानो बिदि जायो हा गेलेग्ला आंखौसो सारनो हाफायासै दे बे ओइलाय आंखौ सारालै जा मामाखौ सारनो नायथां इसोर जे सन दामब्ले एस ओइ बोखारबाला माबा हाद्रैसो सारना होयो इयाव बाबु दोङो बाबु खोनादो आनि खेब होनो ना बाबु दोङो बाबु सेस खर' लोबाबा सेस नायलाय ए होनो बेले नोंनि आथिंखौ नायसुदो मालाय आइदि सिखारलाखै अ मोजांसो मोनबावदो बोरमा फिसायाबो खाथियाव आराम थाफाना माबा आथिंखौ जाना होलायो गेलेफासोदो बिहाबो बोरमा फिसायाबो टिं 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 ने पिचकी नै आनि पेलेया आनि नै पेलेया नाय आंथ' माथो दांजादो नै पेलेनो होनासै आयु पेले जाया बे हाद्रि जायो नामा पेलेया हाद्रि जायाना इसोर बोरमाखौनो खुदुमबाय आयै बोरमाखौ खुदुम बिहाबो आरो जोहोलिथार गासैयो फाय आनि फाय याव बाबु दोङो दि अरदि सना फाय आनि सना फै जे जायो ओइलाय आं सारसिगोन दे एबार दे ओइलाय ए पेलेया जे जायो होनाङा हो गनखौ लानाङा गना थुयो गनखौ लानाङा जावन गनखौ जावन नेसै हाद्रिया साव गोलैलायबाय चाय इदिनोलाय नुस ओइ बुवा आदिनो बुबा लोगो जानाय नङा रे पेलेया बेबिया गावहाथ' बेयावनोसो इसोर हा सिंनिफ्रायसो ओंखारखानायलै सयथिबो ओइ मा गेलेदो नोङो मा गेलेदो मा गेलेदो हा गेलेदो हा गेलेनो मोजां मोनो नोङो मोजां मोनो हा गेलेनो मोजां मोनो आनिले हा गेलेनो मोजां मोनो ना नोङो आं नाङालै आं नाङा जे आं हाबबा होननो बायो नों हाबबा होनगोन इसोर फेन गस्ला नायजाखाला बर'नि फिसायानो नंला बोलो जे जाजोब्बाय नालाय पेनखौ नायलाय नों पेनखौ नायलाय गस्लाखौ नायलाय जे जाजोब्बायना आनि
बाबाया माहा नोंखौ गेलेहोदों होनबा बाबाया जेजेयावनो गेलेहोदों होनबा सारना सुस्रायो गेलेनाङा होमबा सेस आनि सेस बोरमाया खि सोरबा हाजायोना बोरमाया हाजायो सोरबा बावसो इसोर बेलाया माबा जायाथ' हाजायाथ' बेलाय मालाय गाइखेरसो जायोलाय हाबा खानांसिगोन नोङो आनि हाबा बोरमानोबो फोनना होसोदो आयै आयै दै खल'सायाव मालाय हाब्रुखौ हाखो नुदों गोलैगोन नालाय जुगि माथो नालाय जुगि जुगि आयदि फुरलायना थायो नालाय आसाखौ खियाखैबो मानसियाथ' गैला जाला खर' मानि हालाबाय ओइ मालायनो थांदो दे बियो थु मानिफ्राय मान लेथ्रायानो बिसिनायाव गाखोनो नागिरदों थ' मा sona मानसिखौनो थां उन्दुसा इलाय थां उन्दुसा थांदो इलाय दि थांहैदो था आंनि रुमावसो थांलायगोन दे फैदा थांदो मामे होनदो होनो बेलायालाय हनै हांसो बायदो हांसो जि मोजां सानहाबलायना बिसिनायावसो खुलिफिनबाय दाय जाबावैसो